Number 16. Ini 6 number. Ikut nali bisa. Ya, Krishna Sanchana mal dah na. Insyaallah. Ada apa dia? Habis tu. Sebelum guru dah buka mesti sini namanya. Tas. Ampun dia, beda. Jason! Haramani be थांफाया दालै सिबो 6 number मारै खारालै मानसिया फासोना सिलि सिबो खारजाब हेल' मिडिलावसो बुनांगौ बेखौ मिथिबाय बे बला नैबेनिसो बुनांगौमोन ओइ खारजाब सान्दुंआ गोगोमलै औ ब्लक खालाम ओरैनिखौ बेसेबांखौ ब्लक खालामो दल' जोबाय थाखो थांफाया रावबो आयो हारसिङै बिसोर सानै बोरैथो हानांगौ जाखोरा बानाय बला फुवारलै आबु ओंखार गेजेराव हो जौ खारलां 6 नाम्बारा मा नायना थाखो